So hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जों उमरांसु थांगासिनो दं आरो माखासे आलासिफोर सफैनाय दं नालाय ओंखायनो थांगासिनो दं आरोना गाइस। बे आदा जाहैबाय आरो दङ बाजै आं दङ थांगासिनो दं आरोना ओमफ्राय गाइस बेयो जाहैबाय दकमका थाना आरोना गाइस। ओमफ्राय बेयाव बाखिखिनि जेसां ट्राकफोर माल लाबोयो बेयाव चेकिं खालामनाय जायो आरोना गाइस। ओमफ्राय नै पुलिसफोराबो नेना दंखायो। ओमफ्राय आरो दिनै लोगोसे बाजारबो आरोना, थ' बेनिखायनो बिराद भिर जाना दं। अट' टेम्पु गासिबो थांलाय फैलाय जागासिनो दं आरोना गाइस बेनिफ्राय नैबे स्करपिय' दहाय जोङो बिराद जोंनि आवगायाव बिराद गाज्रि दाबायना होदों आरोना जोब्बाय थाथ'बाय बेयाव टलनि माबा दानदों खोमा बेयाव नागालेण्डनि आरोना। ओमफ्राय हाइवे मोनबाय दा गाइस। ओमफ्राय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव शेयार खालामहरबानो जाबाय। ओमफ्राय नै हाजो कार्बि आंलंनि हाजो होनबाना गाइस माबायदि नोंथांमोना मिथिखायो, दुब्लिजों माइ गायनायजों माबायदि ग्रीन एकदमबारे नङा होमबा गाइस, नेचारेल बिउटि होनो आरो। ओमफ्राय नै गयफोर दं, ओइ जा सिगुन मा बिलाइ गाइस। दा नै दकमका जाहार मोनफैबाय आरोना गाइस, बिराद मोजां नुखायो गाइस। फाइनेलि गाइस उमरांसु गेट मोनफैबाय आरोना। वेलकाम टु डिमा हासाव जेरावनोखि लिरनाय दं आरोना, थ' बेयाव बे गेटआव मोनफैबाय। ओमफ्राय आं खिथु उनाव फैबाय, बाजैया एसे मा होनो खिथु उनाव जिरनानै बोरैबा मोनदोंनो, ओंखायनो आं उनाव फैबाय आरोना गाइस डिमा हासाव गाइस। आरो बाजु में पेट्रल पाम्प बासुआव गाइस जोङो माने उमरांसु थांनायनि सिगांनो माने जोङो पानिमुरा हाबग्रोबाय आरोना गाइस। ओमफ्राय टिकेटनि दामा जाहैदों माबा गारियाव 50 थाखा, ओमफ्राय सासे एंट्री फीस पर पर्सन 40 थाखा गाइस। मा होनबावनो, इतना महंगा है बार गया भाई। ओमफ्राय गारि गंसे गंनै गंथाम गंब्रै दं आरोना गारिया जोंना। ओमफ्राय जोङो दा उमरांसु थाङो होननानै फैदों आरोना गाइस। ओमफ्राय आदा बाजै गासिबो आं आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौ दिनै लाबोनाय जायासै, लोगोफोर फैयासै आरोना। ओमफ्राय बाखि नायलांबाय थादो नङा होमबा। आदा बोरै जाबावनांगौ बिदिबालाय, नावा दैयाव थानांगौ बोरियाव थानांगौ, बोरै नाव मोनसेबो गैया गाइस। गाइसमोन ओमफ्राय नै बिथिंजा नाय गाइस, दैया माबोरै जाना दं। मानो होनबा बिदि मानो जादों होनबा माबा मा होनो बे मैया अखा हादोंना, जिहेतुनोखि मैया अखा हानायनि उनाव माने गोलैसोमोन। मैया अखा हानायनि उनाव माने दैया लेथ्रा जाबाय आरोना गाइस। ओमफ्राय जोङो लेथ्राखौसो नुनो मोनफैबाय दिनै। बेनिफ्राय जों दा बेयाव फैनानै नायफैनो मोनबाय, खिन्थु होजोंनिफ्रायनो गुबुंले जाबोखायो नङा होमबा। उमरांसुआव जिथुनिखि दै बेयाव बे दैनिफ्रायनो फैयो आरोना नैबे दैया। बेनिफ्राय नों अन्य दिनाव माने ब्लुइस टाइपनि दै नुनो मोनो आरोखि बेयाव। ओमफ्राय जों मेन गेटआव थांगोन जा बैथिंजाय, सिगां बैथिंजायसो फैयोमोन सिगां माने मेन गेटआ हरैजासोमोन नालाय, दा बेलेगथिंजाय खालामदों नालाय, ओंखायनो जों थाबायनानै थांगासिनो दं आरोना गाइस। बेनो मेन गेट आरो। बेनिफ्राय बेयाव माखासे थायो फरेस्टारफ्रा, गार्ड। बेनिफ्राय दैया बेनो मेन गामि गंसे फैदों नामा। बेनिफ्राय आवगाव सिगां हरैजाबो थांनो हायोमोन माने, ओमफ्राय दा माने रेस्ट्रिक्सन जन लागायबाय आरोना। ओमफ्राय बे डु नट मा क्रस खालामनाय दंना बेसिमल' थांनो हायो आरो, ओमफ्राय बाखि जा थांनो हाला। सिगां सब क्रसिं खालामजोबनो हायोमोन।
बिराद सान्दुं गाइस एकदम ससमा माबोरै जाजोबदों आम स्वेलिं होननायसो सोंबाय नै दैया दिनै एसेबां खास नङा आरो ना बेयावथ' बारा जों सिनारिखौ मोजां नुवा साना जों ओंखायनो ओंखारलांसै आरोना बेनिफ्राय गाइस थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों बेखौथ' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै दाबाव आरो नायनानै लाइक शेयार आरो कमेन्टआव शेयार खालामहरबानो जाबाय मा होनो नङा होमबा जों एक्सपिरियेन्स दा जों थांनो नागिरबाय उम्रांस' आरोना गाइस उम्रांस' थांनो फैखादोंमोन जों ओमफ्राय बेयाव हाबलांसै दे होननानै आलासिफोराबो नुवाखै होननानै फैबाय आरोना गाइस मा होनबावनो ओरैसै गाइस जों फाइनेलि मोनफैबाय आरोना उम्रांस' ओरैबायदि फैबाय थानाय जाबाय माने कि बालायलायनाय बायदि जाबाय बार बारदों बिराद मोजांनो बिजा दैया मोजां गाइस आरो जों दहाय पानिमुराव नोंथांमोना नुदों माने दैया गुंले बेयाव मोजां दा मोजां बिराद मोजां दुगैनोबो मोजां जायो एकदमबारे पुरा आरो जा बहुतानो दं नै ओइजाबो मेरला दं टुरिस्टफोर दं नायनो फैग्राफोर मेरला ट्रेभेलार गंसे फैदों गाय बहुद दङ आरो गारि गंथाम दंबावो गाइस फैनो थ' जों आवगाय फैग्रोबाय आरोना बिसोरो लेट फैबाय थायो बबेबा हाबलाबाय थायो नालाय ओंखायनो जोंबो थ'थ' होननानै फैबाय आरोना नाव गाखोनो नागिरदों आरोना गाइस माने बेखौ सालायसिगोन आरोना गाहायाव दं गाहायाव बया गाज्रि सलायबाय खिन्थु जेटगिखौ खाथ्रा सालायखायो गाइसमोन सोरबा गाखोयोबा गाखोनो हागोन नोंथांमोना सोरबा टेन्ट लाबोदोंबो बेयाव एकदमबारे थानो थाखाय जोंबो थानांसिगोन गाइस मा होनो नोंथांमोना आरो बै नावखौ जोङो सालायनांसिगोन बे खुन्थेंलाबायनायखौ नै गाइस माने एफा क्लिन आरो स्काइ भिउसखौ मा होनबावनो आरो नावबो गाखोदों जि मोजां गाइस थ' गाइस दिनैनि ब्लगा एसेबांसै गोजोन्थों नायनानै मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे साबसक्राइब खालाम